तामुलपुर विधानसभा बिहाबनि उफ्रा बिसायख'थि नमिनेशन बिलाइखौ बोखांनानै लाबाय बारग' एमएलए इमानुएल मुसाहारिया। बिपिएफ नागारनानै बिजेपिआव हाबदोंमोन इमानुएल मुसाहारि बिथाङा। तामुलपुरनि उफ्रा बिसायख'थियाव बिजेपिनि जानानै टिकेट मोननांगौमोन इमानुएल मुसाहारिया। नाथाय एलायन्स जानायनि थाखाय बिजेपिआ तामुलपुरनि मासिखौ इपिपिएलनो हगारनानै होनायाव खुद्रिखांनानै नमिनेशन होदोंमोन बिथाङा। दिनै इमानुएल मुसाहारिया बिथांनि नमिनेशन बिलाइखौ बोखांनानै लायो। खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुङोदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खावलायनाय बायदियै नमिनेशन बिलाइखौ बोखांनानै लादों। मुसलपुरनि जिल्ला बेंगिरिनि मावख'आव नुजाथि हैनानै गावनि नमिनेशन बिलाइखौ बोखांनानै लायो इमानुएल मुसाहारि बिथाङा। माननीय मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्मार अनुरोधत मैं आज निर्दलीयभावे नमिनेशन मैं बातिल करिছোঁ, উইথড্ৰ কৰি ললোঁ। নিৰ্বাচনত কাক সমৰ্থন দিব? ৰাইজে বিবেচনা কৰিব, বিবেক ভোট দিব। স্যার বিজেপিৰ পৰা বিজেপিৰ ৰিজাইনেশ্যন দিয়া বুলি কৰা বুলি এটা ওলাইছে। আপুনি ৰিজাইনেশ্যন দিছে নেকি স্যার বিজেপিৰ? আপোনাক কিবা হেঁচা প্ৰয়োগ কৰিছিল নেকি? नमिनेशन बिलाइखौ बोखांनानै लानाय समाव बिथांजों लोगोआव दंफायोमोन कमलपुर बिहाबनि एमएलए दिगन्त कलिता आरो तामुलपुर जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरि मन्थ्रिफोरा। इमानुएल मुसाहारिखौ नमिनेशन बोखांनानै लानायाव रावबो नारसिनाखैमोन होननानै बुङो एमएलए दिगन्त कलिता बिथाङा। একো হেঁচা হোৱা নাই, আমাৰ ঘৰুৱা হিচাপত হয় মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় আৰু দুইজনে আলোচনা কৰিছে। তেখেতে বিচাৰিছে মুখ্যমন্ত্ৰীৰ হাতখন শক্তিশালী হওক আৰু তামোলপুৰৰ উন্নতিৰ কাৰণে তেখেতে মুখ্যমন্ত্ৰী কি হ'ব এতিয়া ফলাফল তামোলপুৰত? ভালেই হ'ব। সেইকাৰণেতো আমি সকলোৱে লগ হৈছোঁ। এটা সমষ্টিটো স্যার বিজেপি শূন্য হইব সেনেকুৱা কথা নহয়। ओजोंहाय सन्दीप बसुमतारी आरो देबेन बर'आबो नमिनेशन बिलाइखौ बोखांनानै लायो। दा साद' बिजाथियाल' बादायगोन तामुलपुर विधानसभा बियाबाव। बाक्सानिफ्राय दीपक कुमार पाठक, इनसाइड एनि बर'।